BPF हान्जानि हान्जा सुरनाय लोगोसे राजुहुवा मिटिङा दिनैनो लास्ट आरो मोनसे दंबावो ओइ न'नि सेरफां आरो बे रेलियाव आं जिखिनि नुनो मोन्दों गासिबो जाथि जनगोष्ठीनि मानसिया जगदान खालामदों आरो दिनै UPPLनि आरो BJPनि माखासे सोद्रोमाफ्रा जोंनाव BPF हान्जायाव हाबदों थारमानेथ' बुझा যায় माने सेम्बला मोजां आरो जेनेकुवा धरनर माने गासिबो जाथि जनगोष्ठीनि मानसिया फैदों बेखौ नायोब्ला अन्तत BPFनि जितु हान्जा सुरनाय बेयो खोब पजिटिभ जादों बयबो लोगो लाफैदों जों बर'ल' नङा बर'जों लोगोसे गासिबो जाथियानो फैजोबदों आरोबाव मथथे आरोबाव जोंहा 3 थारिखआव मिटिं दङ 3 थारिखनि मिटिंनि उनाव जों आरोबाव गोदानै मोनसे प्रग्राम लाबावनो नागिरदों बेखौ आल'सना खालामगोन ठीक আছে दे जाबाय